লগত বড়োলেণ্ডত আপোনালোকে যাওক मा जों बर'फोरनि खाफाला सैमा दाउ अमाफोर बायदि होखारजानायल' नामा दिनै कार्बि आंलंआवबो जोंनि बर' माखासे न'खरफोरखौ गोबां बायदिसिना रावजों सोंखारिदों खुलुमबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायना लाबा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जुदि नोंथाङा दिनैसो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ थुलुंगा होगोनखौ नोंथांनिसिम मिजिंथिनाय थाबाय अब्ला लोगोफोर भिडिअखौ मानोथो गोबाव खालामनो नोंथांमोना नायनानै लाग्रोदो বড়োলেণ্ডত আপোনালোকে যাওক ইয়াতে কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় সেইটো ট্ৰাইবেল লেণ্ড নহয় কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় সেইটো কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় সেইটো अपनी जगह निजर माटी আছে আপুনি নিজে নিজে জায়গা আছে নিজে নিজে জায়গা যাবি আমি বি দিগদার নকৰিব তোমাৰ লাগা জায়গা আৰু আমাৰ ফালে বি দিগদার নকৰিবি ঠিক আছে আমি কি কব সেইটো মানিব পাৰিলে পাত্তৰ থাকা কানে পাত্তৰ হৈ যাও পাত্তৰ বড়োলেণ্ড স্যার এইটো কথা লাগিব আমাৰ কি কব नोंथांमोना भिडिअखौ नुबाय लोगोफोर दिनै जोंनि कार्बि आंलंआव जोंनि माखासे बर'फोरनि सायाव अयथासार खालामनाय नुथायखौ नोंथांमोना गावनि मेगनजों नुबाय नोंथांमोना खाना नङा बयबो नुजोबदों खाना जानानै डाटा नुनानैबो नुयै बायदि डाटा आंनिफ्राय बे मोनसे खावलायनाय दिनै जोंनि बर' हारिया जेरावबो सैमा अमा दाउफोर बायदि जेरावबो होखारजानो नांगौ दिनै जोंनि लिडारफ्रा गोबां गोदै रावफोर बुङो इलेक्शन सफैब्ला माबा मोनसे सफैब्ला हारिनि नामै सोरबा मुंख्लंनि नामै सोरबा दावहारुनि नामै नों आंनाव न'खर थांनानै केम्पिं खालाम बहुत बियो नाथाय जोबनायाव रिजाल्टखौ नोंथांमोना खिथादो मा मोनखो आरो मा गोमाबोखो जोंनि बर' हारिया दिनै आं बुङोब्ला आंहा दाय जागोन नंगौना नङा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोना साननो गोनां सम जानानै फैबाय बुजिनो हानांगौ समा फैबाय सैथोखौ सिनायनो हानांगौ समा फैबाय दिनै अरायबो जों बेफोरबायदिनो सैमाफोरबायदि सोरबाबा गुबुन देशआव सोरबाबा गुबुन स्टेटआव बेफोरबायदि खारै जाबाय थानांसिगोन नामा जों बेफोरबायदि नंगौना नङा लोगोफोर दिनै बिटिआर मोनदों मोजाङानो दा आं बे कार्बि आंलंनि भिडिअखौ नुनानै एसे इमोसन जादों आरोना लोगोफोर इमोसन जादों जों बेसे होखांजाबावनो जोंथ' सुथुर नङाना रावनिबो ना जों बर'फ्रा सोरनिबा सुथुर जों रावनिबो सुथुर नङा नाथाय जोंखौ मोनफ्रोमबो हारिया टारगेट एबा सुथुर खालामनानै दोनो मानो होनोब्ला जोंनि लिडारफ्रानो खौसे गैया गोरोबलायनाय गैया अनज्लायनाय गैया जेराव लिडारफोर अनज्लायनाय गैया जेराव न'खर गारजेनानो अननो रोङाब्ला न'खर गारजेनफोरनावनो अनज्लायनाय गैयाबा बै न'खरखौ नों साननानै नाय माबायदि न'खर जायो बे गंसे थेर बेथर न'खर जागोन नंगौना नङा लोगो नोंथांमोना एसे बुजि नोंथांमोना एसे सान
बेयो साननायनि सम बुजिनायनि सम सोरबा गांसे सोरबा गांनै हरब्लानो थाखाजों नों गावखौ फाननो हागौ नोंनि संसारखौ नों फाननानै जालांनो हागौ नाथाय नोंनि फिसानि संसारखौ नों जालांनो हाया नों जेनाखि बे थाखाजों जालांगोन बै खस्थ'खौ नोंनि फिसायासो भुगिनांगोन नोंथांमोना साननो सोलोंदो बिजिरदो खौसेखौ खुगायाव जों बयबो बुङो नाथाय खौसेया बोरै फैगोन बेनि सलुशनखौ नाय गेदेरफोर जोंनि मानगोनां जिखुनु आफादनि लिडारफोर बा पलिटिशियान बा माबा नोंथांमोना साननो सोलोंदो खौसेखौथ' नोंथाङाबो बुङो आरो नोंथाङाबो बुङो बयबो बुङो खौसेया बोरै फैगोन बेनि सलुशनखौ नोंसोरो दाबो बाहाय रायजोफ्रा कनफिउज जानानै ओरैसो जाजोब्बाय गावजों गावसो नांलायलायनाय न'खर गंसेयाव गोरोबै सफैलायलांबाय अब्ला आं बुंनाया दिनै गाज्रि जानो हागौ सोरबाया आंखौ बखिदोंबो जानो हागौ बखिगोनबो मानो होनोब्ला जायहा सैथो बाथ्रा बा मोजां बाथ्रा बुङो बेखौ जाम्बा आदुआ बा माबा मोनसे रावजों गाज्रि नंगौना नङा लोगोफोर दिनै आं सेल्फिश जायोमोनब्ला हयथ' आं मोजां नोंसिनिफ्राय कमेन्टखौ मोनगौमोन जुदि आंनि बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जालाङो साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम आखाइ खबजबै निमाहा बियो आंनि बुंनाया भुल जादों आरो जेनाखि जोंनि सारमोन बिथांमोननिसिमबो आङो गावनि गोरोन्थिखौ निमाहा बियो नाथाय खनसे साननानै नाय रिमाइन्ड खालाम नोंथांमोना गाव गावखौ दांनाय गुबुननि थाखाय एसे सेक्रिफाइस खालामनो नाजा खुगायावल' नङा गोलोमदै थैखौ गोलोमदै खालामनांगौ नाजा खुगाजोंल' नङा अब्ला एसेनोसै गोजोनथोंसै बर' हारि जेरावखि थाया मानो बर' राव गेवलांथों बर' राव थांनानै थाथों बर'आ अरायबो जै जाथों जै बर' हारिनि गोजोन्थों।